सेरजा फाउन्डेसन होननाय मोनसे एनजिअ'हा माने जों गासैबो मोनसे जों हाबाफारि लानाय जादों। बे हाबाफारियानो जाहैबाय देग्लाय बोसोरनि जा मेट्रिक आरो हाई सेकेन्डारि फार्स्ट डिभिजन थांनाय बिथांमोनखौ जों मोनसे बरायनाय हाबाफारि लानाय जादों। बे हाबाफारियावहाय जोङो नट अनलि बर' मिडियाम, बेवहाय जोङो एसामिस मिडियामजों लोगोसे इंलिश मिडियामखौबो जोङो जयै लाफानानै जोङो बे बरायनाय हाबाफारिखौ लाफानाय जादों। लोगोसेनो बेवहाय जोङो गासै मेट्रिक आरो हाई सेकेन्डारियाव जों गासै 176 जन स्टुडेन्ट जोङो फार्स्ट क्लासखौ मोननो हादों। बेनिनो जोङो 75 जन मेट्रिकआव आरो बाखि गासैबो HS आनजादाव जोङो मोनजोबनो हादों। बेजों लोगोसेनो बे बरायनाय हाबाफारिजों लोगोसे जोङो मोनसे सेरजा फाउन्डेसनहा केरियार काउन्सिलिं मोनसे लानाय जादों। बे केरियार काउन्सिलिंनि थाखाय जोङो गिदिर गिदिर मानसिफोर जा फुंखा सुबुं बिथांमोनखौ जोङो लिंनानै लाबोनाय जादों। बिथांमोननि मुंखौ आं खेबसे बुंनानै फोरमायनो नागिरदों, जाय बिथांमोनानोखि जोङो हांख्रायनानै लाबोनो हानाय जादों। बिथांमोनानो जाहैबाय सेथियाव जोङो हेमन्त नार्जारी, जाय बिथाङा IAS रिटायार्ड जाहांबाय। बिथांखौ जोङो दिनै फुंखा सुबुं महरै जों बेवहाय लिंनानै लाबोनो हादों। नैथियाव जोङो जितेन बरगयारी ACS सार, बिथांखौबो जोङो बेवहाय दिनै केरियार काउन्सिलिंनि मुङाव जों बिथांमोनखौ लाना फैनानै जोङो फरायसाफोरनि सिगाङाव जोङो बिथांमोननि बेसेन गोसा बिबुंथिखौ जों लाखिहोनो हादों। बेनि उनाव थामथियाव जोङो गणेश औवारी, जाय बिथां सारा कटन इउनिभारसिटिनि भाइस चेन्सेलर। सार बिथाङाबो जोंनि गेजेराव गावनि एंगार हायै समखौ दोनथ'नायब्लाबो जोङो हांख्रायहरनाय लेखा बिथांमोना जोंनि फरायसाफोरनि सिगाङाव गसंनानै गावनि बेसेन गोसा बिबुंथिखौ लाखिफैदों। बेनि उनावहायनो आरोबाव जों सासेबाव अरबिन्द स्वरगियारि सार, बिथां सारखौबो जोङो दिनैहाय जों फुंखा सुबुं महरै जों लिंनानै लाबोनो हादों। आरो बाथियाव जा जोङो सासे रत्न देउरि, जाय बिथाङा बेचेलर अफ इन्जिनियारिं, बिथाङा फरेन कान्ट्रियाव अलरेडि बिथाङा गावनि सार्भिसिंखौ होगासिनो दङ। बिथाङाबो जोंनि गेजेराव फैनानै गावनि बेसेन गोसा बिबुंथिखौ लाखिनानै जोंनि जा फरायसुला फरायसुलिफोर दङ बिथांमोनखौ केरियारनि सायाव गाइड होफैनाय जादों। जोबथियाव आं बिथां साबाखौ माने गोसो गोरबोनिफ्राय जोंनि सेरजा फाउन्डेसननि जानानै आङो हामबाय होनो सानदों। बिथांमोना जोंनि जा लिंहरनाय जा हांख्रायहरनाय लेखा बिथांमोना जोंनि गेजेराव नुजाथिफैदों। बेनि थाखाय आं बिथांमोनखौ जोंनि सेरजा फाउन्डेसन जानानै फिन खेबसेबाव गोसो गोरबोनिफ्राय रोजा रोजा साबायखर बावहरबाय। लोगोसे बिथांमोनजोंनो आरोबाव जोंनि जा हाबाफारि, बे हाबाफारिखौ मोजां मोनफानानै बिथांमोनजों आरोबाव गोबां आलासिफोरा फैफादेरफाबावदों। माने जोंनि प्रग्रामखौ माने नायनो थाखाय आरो खोनासंनो थाखाय आरो गावसोरनि स्पिच डिलिभार खालामनो थाखाय जोंनि गेजेराव नुजाथिफैबावदों। बिथांमोनानो जाहैबाय डक्टर जयन्त कुमार बसुमतारी, जाय बिथाङा रिटायार जाबाय, जेनेरेल मेनेजारमोन बिथाङा ONGC नि। बिथाङाबो जोंनि गेजेराव बे हाबाफारियाव नुजाथिफैबावदों। बिथांजों लोगोसे पबित्र दैमारी, जाय बिथाङाबो बेचेलर अफ इन्जिनियारिं, बिथाङाबो जोंनि गेजेराव नुजाथिफैबावदों। बिथाङा दायो प्रेसिडेन्ट रिलायन्स जिअ'नि बिथाङा प्रेसिडेन्ट बिबानाव थानानै खामानि मावगासिनो दङ। बिथाङाबो जोंनि गेजेराव नुजाथिफैदों। बेनि उनाव आरोबाव सासे नुजाथिफैबावदों रन्जन कुमार ब्रह्म, जाय बिथाङा रजनी कुमार ब्रह्म, जाय बिथाङा AGM IDBI बेंक। बिथाङाबो जोंनि गेजेराव नुजाथिफैदों। लोगोसे आरोबाव सासेबाव कनक बर', रिटायार्ड आर्मि एयार फर्स। बिथांमोना जोंनि बे हाबाफारियाव हेफाजाब होफैदों आरो गाव बाहागो लानानै जोंनो गोबां माने बेसेन गोसा बिबुंथिखौ जोंनि फरायसा फरायसुलिफोरनो खोनासंहोफैदों। दा जोंनि गेजेराव नुजाथिफैनाय आलासि जा माननि फुंखा सुबुं, बिथांमोनानो जोंनि गेजेराव नुजाथिफैदों। लोगोसे जा जोंनि सेरजा फाउन्डेसन, जा बे NGOआ मा सायाव जों खामानि मावनो थाखाय जोङो दावखोबोदों, बेखौ आं एसे सुंद'यै बुंनानै होनो सानदों। गाहायै जोङो सोलोंथाइ बिथिङाव खामानि मावनो थाखाय जोङो दावखोनाय जादों। बे सोलोंथाइजों लोगोसे जोङो जा एग्रि सेक्टर, बेवहाय जोङो स्किलनि सायाव एसे फोरोंनो थाखाय जों सोरखौबा हेफाजाब होनो हागोन नामा, बेनि सायाव जों खामानि मावनो थाखाय जोङो सिगांबोनाय जादों। बेनि उनाव चाइल्ड डेभेलपमेन्ट, जाय जोंनि उन्दै उन्दै गथ'फोर दङ, बिथांमोननि माबाखौ जोङो माबायदिहाय जौगाखांहोनो हागोन, बिथांमोननि एम्स एन्ड अबजेक्टखौ जों माबायदिहाय डिजाइन खालामनानै जेनेबा गावनि टेलेन्टखौ जों माबायदि बायजोआवहाय दिहुननायाव जों हेफाजाब होनो हागोन, बेखौ जोङो मावनो थाखाय आखायाव लानाय जादों। बेनि उनावहाय जोङो जा जोंनि ओनसोलनि बे ओनसोलाव थानाय जा गामि एरिया, बेफोराव जोङो सावस्रि जा हेल्थ कनसियास जानांगौ नालाय, आथिखालाव गोबां माने बेराम आजारफोरा आजिखालि माने गोरलैयैनो नाख्रेबगासिनो दङ। बे नाख्रेबनायजों माने मा जादों, न'खर संसारा माने बे रांखान्थियारि बिथिङाव जोबोद माने खहा जालांबाय थादों। बेनि थाखाय जोङो हेल्थ कनसियासनि सायाव जाय जिनिसखौ जोङो जानानै लोंनानै माने न'खरा गाज्रि थासारियाव थांगासिनो दङ, बेखौ जों माबायदिहाय होबथानो हागोन, बेनि सायाव जों खामानि मावनो थाखाय जों सिगांबोदों। जोबथारनायाव आं बेखिनिखौनो बुंनानै दिनैनि जा नोंथांमोना, जा निउस रिपर्टार नोंथांमोना नुजाथिफैनानै जोंनि जा
माबाफोरखौ केपचार खालामफैबाय जा जोंनि सावमुंफोरखौ केपचार खालामफैबाय स' बेनि थाखाय आं नोंथांमोननो सेरजा फाउन्डेसन जानानै रोजा रोजा साबायखर बावहरबाय। नोंथांमोननि जिहेतु आरो मा खामानि मावबो दायो? जोंनि बे सेरजा फाउन्डेसना बुंनो थाङोब्ला बैसोखौ नोजोर होयोब्ला दासो जोबोर गोरलै होनना बुंनांगोन। जास्ट रिसेन्टलि जोङो नैबे 2025 मायथाइयावसो जोङो बेखौ जोनोम होनाय जादों। जोङो आवगायहाय बिदिनो जोङो गोबां बिदिनो फरायसा आफादजों थानानै खामानि मावदोंमोन। बेवहाय जोङो दा माने बे माखासे न'नि उसुबिदानि थाखाय दोनथ'नानै जोङो माने ओंखारथ'नो गोनां जादोंमोन। दा उनावहाय जोङो फरायसा आफादाव थानानै जोंनि जिखिनि इनारजेटिक जिखिनि माबाया दङमोन स' बेखौ जोङो दबथायना लाखिनो हायैनि जाहोनाव माने जोङो माबायदि आरोबाव ससियेलि सार्भिस होफिननो हागोन मोनसे जोंनियाव मोनसे माने बे ससियेलि जों एटाचमेन्ट मोनसे गोसो जानानै दङ। स' बेनि थाखाय जों फिन खेबसेबाबो जोङो ससियेलि खामानि मावनो थाखाय जोङो गोसो गुदुं जानानै जों बे एनजिअखौ थांनाय 2025 मायथाइयाव जों दाफुंनानै लाफिननाय जादों। दा जोङो मा खामानि मावखो होननानै सोङोब्ला जोङो दाख्लैबावैसो जा 5 जुन जा जोङो वर्ल्ड इनभारनमेन्ट डे स' बेजों लोब्बा लाखिनानै जोङो गासै मोन 10 जायगायाव जोङो प्लान्टेसन खालामनाय जादों। बिफांसा जों गायहैनाय जादों। बेवहाय जों गासै 800सो जोङो बिफांसा फुलि जोङो मोन 10 जायगायाव जोङो गामिनि रायजो राजाफोरखौ लाफानानै फरायसालियाव फरायसुलिफोरखौ लाफानानै फोरोंगिरि बिथांमोनखौ लाफानानै बिदिनो जोङो जोंनि जा कावरुबाहा जा पुलिस पेट्रलिं पस्ट दोङो स' बेयाव आइसि बिथांमोनखौ लाफानानै जोङो गोबां बिफांफोरखौ गायनायजों लोगोसे जोङो जा आबहावानि जा सांग्रांथि बे सांग्रांथिखौ जों माबायदि लाखिनो गोनां जायो बेखौ जोङो रायजो राजाफोरनो फोरमायनायजों लोगोसे जों बेफोर हाबाफारिखौ मावफुंगासिनो दं। दा नैबे जोंनि जा फरायसा बरायनाय हाबाफारि आरो केरियार काउन्सिलिं बे जोंनि नैथि हाबाफारि। दा जोङो आरोबाव जोङो थामथि हाबाफारि महरै जों गासैबो जोंनि सोद्रोमाफोरा रायलायलायनानै जिखिनि मा समाव जों मा समजों लोगोसे समखौ नोजोर बोनानै जों मा खामानिखौ मावब्ला मोजांसिन जागोन समाजनि थाखाय खामानि मावनाय जागोन बेखौ नोजोर बोनानै जों खामानिखौ मावनो थाखाय दावखोनाय जादों।